हाथाय नामा जाखो मोसानायखौ नायब्रा दानि बादायलायबाय थानाय धेमाजि जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि गेजेराव बादायलायबाय थानायाव बावैसो हाफ टाइमनि सिगां उदालगुरि जिल्ला धेमाजि जिल्लाखौ बरनियाव फेजेननानै दंथ'यो खाथियाव सानांगौमोनलै जोङो भिडिअ खालामनो ओइ थांबाय
ओंखारनाबो थाया बुस्थुआ ओंखारखानांगौ जाबोबायसो लिभार सुबाय अफसाइड जालाबायसो बलखौनो सौख्लाय Gol. Mami kita dalam terkelit sih majalah. Apa itu sih lepas kamu sih? Pura kahare lah. Apa kau sih? Apa kau sih? गोजौआव बिसिनाबो उन्दै गोजालै सेम गोजासो उन्दैयालाय बिसोरो गोजौ थानाय मानसिया बिसोरलाय एखे देरनाया एसे एसे सिगाङाव गैला मानसिया बिदियाबा आगोलाव देग्लाय मोजां जोबावदोंसो एसे दो एबार बारजाबदो टिम एसिया गरथामसो जाबाय उदालगुरि